खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। थार्ड बड' एकर्ड बिटिआरआ दिल्लीयाव 27 जानुवारियावनो जादोंमोन। दा बे एकर्डनि हिसाबै गभर्नमेन्टआ बर'फोरनि जेबो खामानिखौनो मावाखै। बिनि थाखायनो दिनै गुवाहाटीआव बिटिआर एकर्डनि सोमोन्दै रायलायनायाव बिथां राजकुमार पृथ्वीराज, नारायण देबमेश आरो थुलुंगा बसुमतारी मोनहा सरकारखौ वार्निं होदों। जुदि थाबैनो बिटिआर एकर्डनि खामानिखौ मावफुङाब्ला डिवाइड आसाम 50-50 बा नो बड'लेण्ड नो रेस्ट बे आन्दोलनखौ खालामफिनगोन होननानै। आसामनि 6 कमिउनिटिज बा जातिफोरनो एसटि स्टेटास होनो थाखाय ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रिपर्टखौ थाबैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो हरसिगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ बुंदों। बे 6 कमिउनिटिजफोरा कच राजबंशी, टाई आहम, चुटिया, माटाक, मरान आरो टि ट्राइब्स। बिथाङा बुंबावदों मरान कमिउनिटिनि अट'नमास काउन्सिलाबो थाबैनो जासिगोन होननानै। क'क्राझाराव सासे 28 इयार्सनि सेंग्राया कभिड-19 जों थैबावबाय। बिनि मुङा सुभाष सूत्रधर, बियो फकिराग्रामनि। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 74 निउ पजिटिभ केसेस मोननानै दा गासै कर'ना पजिटिभ मोननाया 1499 जाबाय। भारतआ 24 आवार्सनि गेजेराव 78,761 गोदान कर'ना पजिटिभ केस मोननानै बुहुमनि मादाव हाइस्ट सिंगल डे रेकर्डखौ खालामबाय। बिनि सिगाङाव इउएसआ 77,638 सिंगल डे कभिड-19 पजिटिभ केस मोननानै रेकर्ड खालामदोंमोन। दा भारतआ बेखौबो बारबावबाय। दा भारतआव बे गोदान केसखौ लाफानानै गासै 35,42,733 जन जाबाय। थांनाय 4 मान्थ्सआव मेघालयआव गासै 61 प्रेगनेन्ट हिन्जावफोर आरो 877 गथ' गोरलैया हस्पिटालाव एडमिसन मोनैनि थाखाय आरो नांगौबायदि मेडिकेल केयार मोनैनि थाखाय थैनांदों। बेफोर गासिबो कभिड-19 पेशेन्टखौ इम्परटेन्सन होनायनि थाखाय जादों। दा मेघालयआव कभिड-19 जों थैनायनिख्रुइ दस्रा बेमारजों थैनायनि नाम्बारासो बांसिन जानानै दङ। मिथिनाय बायदिब्ला गासै 1000 गथ' गोरलै जोनोम जानायनि मादाव 34 जनानो निम'निया जानानै थैयो। आसामाव गाबोननिफ्राय सामार सेसननि एसेम्ब्लिखौ जिरायसिगोन। एसेम्ब्लिनि जेनेरेल सेक्रेटारिया कभिड-19 नि प्रट'कलफोरखौ मानिनानै गासै 50% एमएलएफ्राल' एटेन्ड खालामनो हागोन होननानै बुंदों आरो पार्टिया गावसिनि सोर एमएलएखौ एसेम्ब्लियाव थिनहरगोन बेखौ गावसोरनो डिसाइड लानो हागोन होननानै बुंदों। आसामाव 48 आवार्सनि गेजेराव आलदा आलदा जायगायाव मब एटेक बा पाब्लिकफोरजों बुजानानै सासे थैबाय आरो सासेया दुखु मोनदों। बिश्वनाथ सारियालियाव बिदा-फंबाय बुलायलायनानै बिदाया थैयो आरो फंबाया दुखु मोनो। बिदा सबिना फंबाय नबिनखौ मोनसे गोफार बुस्थुजों सुनानै दुखु मोनहोग्रोयो। उनाव फंबाय नबिननि लोगोफोरा खबर मोननानै बिनि बिदाखौ दंफाङाव खानानै थैजासे बुयो। गुबुन मोनसे जाथाया बङाइगावनि। सासे माजेन नाथ मुंनि मानसिया जौ फेनानै मालायनि न'आव उन्दुहैफ्रांदोंमोन। न'नि मानसिफ्रा नुसननानै बेखौ सिखाव सानो आरो रायजोफोरखौ लेंहरो। रायजोफोर बुबाय थानाय समावनो पुलिसफ्रा फैनानै बेखौ बासायफैनो हायो। मणिपुर इउनिभार्सिटिया बिए, बिएससि, बिकम, बिटिटि, बिएसडब्लिउ, बिएफटिनि 6 सेमिस्टारनि एग्जामखौ स्टुडेन्टसफोरा गावसिनि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो होनो हासिगोन होननानै एलाउ खालामबाय। बे डिसिसनखौ कभिड-19 खौ नोजोर होनानै स्टुडेन्टसफोरनि सेफटिनि थाखाय लानाय जादों। लखनौआव सासे 14 इयार्सनि हिन्जावसा गथ'आ गावनि बिमा आरो फंबायखौ गावथारदों। मिथिनाय बायदिब्ला हिन्जावसा गथ'आ नेशनेल शुटारमोन आरो बिनाव मेन्टेल प्रब्लेम दंमोन। उन्दुबाय थानाय समावनो बिमा आरो फंबायखौ गावथारदों। बिफाया रेलनि सासे सिनियर अफिसार। बे समाव बियो दिल्लीयाव साख्रिनि डिउटियाव दंमोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।